जोङो जोंनि आन्दालन बा जोंनि बे कर्म बिरोध खालामनायनि मेन थांखिया जाहैबाय जोङो बे डिपार्टमेन्टआव पेनाल्टि डिपार्टमेन्टआव माने जिआर हिसाबै एग्रिकालचार इन्जिनियार हिसाबै जिपिसि हिसाबै बा कम्पिउटार अपारेटर हिसाबै माने 2007 निफ्राय 2025 सिमाव 17-18 बोसोरसिम माने सरकारजों जगदान होनानै जोङो कन्ट्राक्चुअल बेसिसआव साख्रि मावबोबाय। नाथाय जोंहा दुखुनांथाव खोथाया बेनो जाहैबाय जोंनि बे माहिलि बेथना बा रेमुनारेसना जोंहा जोबोद एसेल' खम। बेनि थाखायनो जोङो सरकारनाव आपिल खालामदों बा जोंनि क'क्राझार जिल्ला हिसाबै निजे ब्लक लेभेलाव माने पेन डाउन माने प्रग्रामखौ लादों। 12 आरो 13 बे साननैयाव पेन डाउन प्रग्रामखौ लानाय जादों आरो दिनैहाय साननै हाबाफारिया थांबाय। आरो जुदि बे साननैनि गेजेरावहाय जुदि सरकारनिसिम जेबो इनिसियेटिभ सफैयाब्ला जोङो 14 आरो 15आवबो माने गोसोम दिबस माननाय हिसाबै ब्लक लेभेलाव जिरायगोन। आरो बेजोंबो जाबावाबा 18 आरो 19 थारिखआव जोङो जिल्ला पर्याय माने डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोङो स्ट्राइक प्रग्रामखौ लागोन होननानै अल आसाम पेनाल्टि कन्ट्राक्चुअल जिमान एमप्लयिफोर दङ जोङो बेखौ आरो धरना कार्जखौ गोरानिफ्राय गोरासिन खालामलांगोन होननानै थांखि लानानै दङ। जोंनि मेन थांखिया जाहैबाय जोंनि मान्थलि बेथना खम। बेनि थाखायनो फार्स्टआव दङ जोंना जब सिकिउरिटि जागोरनांगौ 60 बोसोरनि आरो सेकेन्डआव दङ माने इयारलि इनक्रिमेन्ट आरो थार्डआव दङ जोंना HR पलिसि जेरोखोम माने गभर्नमेन्ट एमप्लयिफ्रा जेरैहाय बे सुबिदा जेरैहाय हेल्थ जेनेबा एक्सिडेन्ट जेनेबा बायदिसिना बे HR पलिसियाव जि नियम निथि थायो बेखौ जोंनो नांगौ आरो। मानो होनबा जोंहा न'खर संसार सोलिनायाव बा फेमिलि खुंनायाव बे 18,000 बेथनजों जोङो जेबो माने फुलफिल खालामनो हाया। बेनि थाखायनो जोङो अल आसाम बे पेन डाउन प्रग्रामखौ लानाय जादों।